हिंसा खामानिखौ आं मोजां मोना आरो आं रावखौबो हिंसा खालामनो गोसो गैया। आं बिसोरखौ जास्ट बुंदोंल'। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दिनै गोजान फुंबिलिनि फुंजानि नुजाफैलायबाय नोंथांमोनजों। दिनै आङो रायजो राजानो बेखौनो फोरमायनो सानदों, माने आङो जोबोद दुखु मोननानै दङ। मानो होनोब्ला माने सासे मानसिया आंनि भिडिअ ट्रेन्डिं जाफुबाय थानाय समाव, एसे चेनेला जौगाबाय थानाय समाव सासे मानसिया आंखौ ओरैबायदि स्ट्रिक होनो धमखि होगासिनो। आङो नोंथांमोननो कमेन्टखौ खिन्थागोन। बे मानसिया ओरैबायदि धमखि होगासिनो, माने आङो मैयानिफ्रायनो रागा जोंनानै दं बे मानसिखौहाय। माने बै समावहाय 1.5 बोसोर ना 1 बोसोर सिगां मोनसे रस्टिं खालामलायनाय मोनसे भिडिअ दङमोन। बे भिडिअखौ लानानैनो ओरैबायदि धमखि होगासिनो दङ। आङो जोबोद रागा जोंदों बे धमखि होनायखौ। माने चेनेलखौ देरनाय नुनानैहाय मेगन जादों आरो बियो, मेगन सादों। जोंनि बर'निथ' बिदिनोखाना, एसे सोरखौबा जौगानाय नुब्लानो हिंसा खालामनानै गाख्लायनाय, नैफोरबायदि हुदा दंना बर'आ। दा बे मानसिया आंनावहाय ओरैबायदि धमखि हरगासिनो दं, कमेन्टआव खननै खनथामसो जाबाय होनदां। आरे आंनि डाइरेक्ट कन्टेक्ट नाम्बार दङ, कन्टेक्ट खालामनो हायो। आंनि इन्सटाग्राम आइडि दं, इन्सटाग्रामाव कन्टेक्ट खालामनो हायो। आंखौ बुंहर, कमेन्टआव धमखि हरबाय थानायनि गोनांथि दङ नामा? आंखौ बेफोरबायदि धमखि हरनाङा, इसिबां दादागिरि थिफुदला दिन्थिहरनाङा आंनोहाय। बे मानसिखौ बिराद रागा जोङो आङो। गोसो जाबा न'आव थांनाबो बुहैगारगोन दे आंना बाल। ना गावनि चेनेला आंनिफ्राय सिगां खुलिनाय, गावगा आंनिफ्राय सिगां दावगानो हायासै, आङो बिखौ बारसिगांबाय, बिनिखायसो आंखौ मेगन सादों नामा बिलाय। दा आंनि चेनेला एसे ओरैबायदि ग्र' जागासिनो दङ बिसिनि भिडिअखौ खालामफैनायाव। आरे नोंबोथ' खस्थ' खालामनानै भिडिअ खालाम, नोंबोथ' दावगागोन। मानो दावगानो हाया? नों खस्थ' खालामोबा नोंबो खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। रायजो राजाफ्रा अनसायगोन नों खस्थ' खालामनानै गोजान जायगा थांनानै भिडिअ खालामहैब्ला। नोंनि बे नाङैनि नङैनि मालायफोरनि लांदां लुंदां फट' थाम्बनेल सोनानै भिउस खावबाय थानायजों जागोन नामा? सोरबा अनसायगोन नामा? बे जाथारि फट' लांदां लुंदां माबा बिदि होबाय थानायजोंहाय माबा जागोन नामा? जोङोलां बिदि मानसिखौहाय। खिन्थु आं जोबोद रागा जोंदों। बेफोरबायदि धमखि हरनो नाङा। नोंनाल' लोगो गैया, गोसो जायोब्ला गासैखौबो स्ट्रिक होजोबनो हायो आं। दाख्लै आङो JCB सालायनायनि भिडिअ खेबदों। बे भिडिअखौ खयस'जन मानसिया डाउनलड खालामनानै रिआपलड होदों मिथिगौ नोङो? दिनै बिसोरखौहाय आं अननानैनो आं खुगाजों बुंदोंमोनब्लाबो दिनैहाय रावखौबो आं स्ट्रिक होआखै। मानोना बेबायदि हिंसा खामानिखौ आं मोजां मोना आरो आं रावखौबो हिंसा खालामनो गोसो गैया। आं बिसोरखौ जास्ट बुंदोंल' आंनि खुगाजों, बिसोरो मालायनि भिडिअ डाउनलड खालामनानै रिआपलड खालामनायनिफ्राय गोजानाव थाथों होननानै जास्ट आङो भिडिअनि गेजेरजों बुंदों। नाथाय आङो रावखौबो स्ट्रिक होनाय जायाखै आरो होनायबो नङा। बेफोरबायदि हिंसा खामानिया आंनि खामानि नङा। बेफोरबायदि हिंसा खामानिया मेगन गोसा, गोसो गाज्रि बैफोरबायदि मानसिनिसो। खिन्थु आं बे मानसिखौ बिराद रागा जोंदों। आङो मुंबो लाला नोंथांमोननो, आङो कमेन्ट देखायबाय दहाय मोनसे। बे मानसियानो आंखौ बेफोरबायदि बुंहरदों आरो वाट्सएपआवहाय आं मैया कल खालामदों, बेखौ डाइरेक्टनो बेफोरबायदि बुंहरबाय थानायनि रागा जोंनानै डाइरेक्ट कल खालामदों आंनाव नाम्बाराबो गैयामोन। एकदम उदालगुरियावसो बिहरलाबायदों आङो नाम्बारखौ, बे मानसिनि नाम्बारखौ आंनो हरनानै। माने इसिबां थिफुदला दुगामारा देखायहरबाय थादों बियो, ओरैबायदि दम हरबाय थादों। दा बे दम हरनायनि जाहोनावनो बे सिरि जाखानाय माबाया दा फेसबुकआवसो थांसिगोन। बेखौ हले आं हमथानो हाया, मिथिबाय? ओरैबायदि दुखु मोनदों आं बेखौहाय, ओरैबायदि रागा फोजोंदों बियो आंखौ मैयानि दिनावहाय। खिन्थु दिनैहाय भिडिअ बानायनानै आङो बेखौ दिन्थिबाय। दा आङो मोखां सुवाखै, रागा जोंनानै आं सिखारग्रोमोना बानायदों बे भिडिअखौहाय। आं मोखां सुवाखै होनब्लाबो ससे नुजाफैबाय नोंथांमोनजोंहाय। ओमफ्राय जोंनि नानि सानदिया दा JCB सालायनो नागिरदों, नोंथांमोना बेखौ नायलांदो। ससे देखायबावनोसै आङो बिथांजोनि JCB सालायनायखौहाय। आरो मोजां मोनोब्ला बिथांमोनखौबो सापर्ट खालाम, आंखौबो सापर्ट खालाम। आं बुङादि आंखौल' सापर्ट खालामनानै गुबुनखौ सापर्ट दाखालाम, आं रावखौबो बुङा। माने आङो बयखौबो जौगाजानोसो लुबैयो, बयखौबो देरजानो लुबैयो, रायजो राजाखौ बयखौबो अनसायजानो लुबैयो आङो।
बेफोरबायदि हिंसा खामानिया आंनि गोसोआव गैयालै बेफोरबायदिखौ एकदमबारे गोजानाव दोनथारो बेफोरबायदि हिंसा खालामग्रा मानसिया मालायखौबो सुख दोना गावबो सुख मोना मालाबाबो सान्थि मोना गोजोननाय मोना नों थाखा फैसा ग्लाब ग्लाब लानानै ज्राव ज्राव थाखा फैसा बाहायनानै मालायखौ हिंसा खालामदोंब्ला नों बेयावहाय गोजोननाय गैया नोंनियावहाय एकदम जायगा दाबसेयाव थाथेरनो हायै असान्थि गोसोआसो नोंनियाव थाबाय थागोन बेनिखायनो मालायखौ हिंसा खालामनाया मेगन सानाया मोजां नङा आं बुंखायो डाइरेक्टनो नों जुदि दिनैसिमावहाय सुबुं अनफावरि जानो रोङाखैला सुबुं अननो रोङाखैला सोलोंबाव रोंनो नामाखौ नोङो अनलायनाया माबायदि बेखौ रोङाब्ला मोस्रोमनिफ्राय सोलोंदो बिसिनिखौ नाय बांद्राय इदि हिंसा खालामग्रा मानसिफोरखौ सैथारादों नायनो हाथारा आङो भिडिअ खालामनो गोसो गैयामोन दिनैहाय फुंजामाथि रागाया मैयानो जोंनानै थाखादों आङो दिनै फुंजामाथि सिखारग्रोमोना बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आं JCB स्टार्ट खालामबाय हनै हान्दियानानिया दा एसे देखायनायसै आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थु आं बेखौ बिराद रागा जोंदों दे गोदोनि भिडिअआनो दासो प्रब्लेम जाबावो नामा बे भिडिअआ फेसबुकआव थांगोन डाइरेक्ट आं बेखौ बुंखायो नोंनिल' लोगो गैया स्ट्रिक होनो जुदि स्ट्रिक होनानै सफैनानै लाबाय खयथा खय स्ट्रिक थांगोन नोंनि चेनेलाव मिथिगौ बेबायदि मालायखौ हिंसा खालामनायनिफ्राय गोजानाव था ओरैबायदि जोंदोंलै आं खिन्थु आङो नानि सान्दिया JCB सालायनायखौ एसे दिन्थिनि रायजो राजा नोंथांमोना बेफोरबायदि गावखौ दुगा दिन्थिग्रा गुबुनखौ हिंसा खालामग्रा मालायखौ अननो रोङै मालायखौ सैनो रोङै सुबुंफोरखौ माबायदि मोनो रायजो राजाफ्रा कमेन्ट होब्लानो जाबाय कमेन्ट बक्सआव आङो बिराद दुखु मोनना दङ गोसोआव मैखुनाव थुंग्रिजों सुनाय बायदि मोनना दं आङो बे मानसिखौहाय खिन्थु मालायखौ दुखु होनानै गावगा गोजोननाय लानाया मोजां बाथ्रा नामा बेनो जोंनि बर'नि मेन आखुथाय नामा बेवहाय आङो जेबो कन्ट्रभार्सि खालामनो गोसो गैया रायजो राजा नोंथांमोन नाथाय माखासे चेनेल गोनांफ्रा गावसिनि चेनेला ट्रेन्डिंआव थाङाब्ला माने भिउस जायाब्ला बेफोरबायदिनो कन्ट्रभार्सि क्रिएट खालामनो नागिरो दा आंखौहाय बेफोरबायदिनो कमेन्टआव हरगासिनो दङ बे मानसिया बेखौथ' दिनैहाय आं गारखाया रागा जोंनानै आं बेयाव भिडिअ बानायलायगोन ओमफ्राय बेयावनो कन्ट्रभार्सि जागोन ओमफ्राय बिनि चेनेलखौ मिथिजागोन बैखौ मानसिफ्रा लुबैयो बिनिखायनो मैयानिफ्रायनो हरगासिनो दं आंनावहाय दा आं नोंथांमोननो कमेन्टखौ देखायबाय नुखाबायबो बियो सोर आं बेखौ मुंबो लानो गोसो गैया बे दायना अजा गोसोम जादु खालामग्रासो बेफोरबायदि मेगन गोसा दा आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय रायजो राजा नोंथांमोना मा कमेन्ट होयो बिनि सायावहाय आं जेबो मिथिया खिन्थु आं बिनि सायावहाय दिनै भिडिअ बानायबाय मानोना बियो गावनि चेनेलखौहाय बुंनानै होजानो लुबैदों मिथिहोजानो लुबैदों रायजो राजाफोरनोहाय बेखौनो बियो साननानै आंखौ बेफोरबायदि हिंसा खामानि मावबाय थादों आरो दा रायजो राजाफोरनि सायावसै नोंथांमोना मा बुङो बेफोरबायदि मानसिखौ जोंथारला नोगोदनो